Halo guysman, Hwpwi Domasine mago फोरबो ओमफ्राय नै दा Domasine नामै जोङो दा इनडर हैनो नागिरलायबाय नै बिथाङा सोलाखिया फैलायबाय नो ना आसोल वाव गबदे नै आसोला हैसैलाय जों दा नै गायसिमोन दा नै बोरो खदाल दं नै खाखि दं नै बाट लोगोसे बाथुलबो दं नै गायसिमोन ओमफ्राय जों दा लागायहैसै आरोना बिदिबा मा होनो गायसिमोन नायलांदो दा माबसे मोनो ओके मा लागाव आसोल मोसारा एसे ओमफ्राय नै जों दा बेखौ बोलागोरबाय गायसिमोन लागायनोसै बेनिफ्राय नै बेखौ जिगाब बोखारगोरजोबसै लागायनोसै ओमफ्राय औ दिदि लागावथार दिदि लागावथार या होथारबाय नै जों दा बेखौ नाथारबाय गायसिमोन या आयौ गायसिमोन जों बेखौ लागायबाय नै नाथारबाय नै बेखौ नै बोनाय र' जासिगोन र' आरायहांबाय नै दा नै आरायहांबाय औ बेनोमोन ना खेब ना हयलागोन बेनोमोन बे सार खारबोनायानो मारै एथ' नांथाबखो मानसिखौबो लाफाब्रा नायथा भिडिअ खालामग्राया मिथिया नामा बेखौ आसलखौ हो बडि गिदिरखौ बेनोमोन ना इलाय गैला गैलाबोथ' नैखौ हाबबोखानाय फाग्ला नों ओंखारथारनाय ओरैनो थुंल' एन्जरा फैबाय मोनबायबो ना मना लायदों र' मोजां लाबसिन दे एसे गोजानबो खालामब्रा नोङो मासे मोनजेनबाय बुथारखाया मोजाङै मना लायदो गैला नामा गैला गैला दं मोजां खन' नों थांदो आखेब नोंलाय बोरै बे हांथ' ए सारा नुनानै खोन्थादों औ आं खोन्थायाव फैया दाना खेबखौ खालामदों खामानिया जोब्बाय ना नों दा थांना आइसो गैला आखेबना खामानिया जोब्बाय दा थांनो हासिगौ गैला बोरै गैला दां बाहाय होनबा माबा माने दंबावबाय सादं नां गैला मोनहांबायानो होमबा जोंना ना आसोलफोर साराय दिंफैयो होमबा दिनै देमहोनांगौ औ हेलौ गासिबो फैनो थख्लाख्ला नुथारबायलै हा नुदोंब्रा थख्लाख्ला जाथारबायलै नै मोननायाथ' मोनहांखाबाय नङा होमबा मोनबावगोन मोननायाथ' मोनखागोन रा मोनबाय गासिबो मोनहांबाय दा एन्जरा लागायथारनांगौ दिनै दमासिनि मा नाम दोनामोनलाय आं नोंखौ दाख्लै आसोल नोंना नामा रा आलफा आलफासो आसोलना नामा डेन्जारखा आलफा होनबाथाय गिजोबखायो बेखौ जेरै बाहाय लागाव बेखौ जोब्बाय एन्जर नै जंगलबारि गासिबो एन्जर होग्राफ्रा लाइनथार दमासिनि लागाव गासिबो बोथोरा हिटखा ओइ मिलख'आ फाग्ला खोथा मोनथिया औ होथार
थांफिनबाय मोनखानाय लसल खालामनो नागिरो बे फाग्ला जायो फाग्ला मोनखानाय फै गुदुं हाबसिगौमोन बियो सोदोलै नै बैग्रि फिथाइबो दंबावोसो नै बिराद फुख्रि बागान नै गायसोमोन नै थुनो होनो ओमफ्राय बायाव सावदों नोंलाय वाव देन्जार गिदिर नै बैग्रिया बागान आलफा लागाव वाव नै खख्लिङा गासिबो बागानजोब बा बेनि सायाव साहा बागानबो नै बा गय बागानबो दं नै बाहाय जों दा नै एन्जर लागावगासिनो गायसिमोन लागावखायो नै गायसिमोन बिदियावसो एन्जर मोनो हा Ôi, mà cái này, tao vô đường này thối lông của mình đâu? Không. Hả? Ý là cái này sẽ thối lông của mình. Đấy, cái xe lô về, tàu ra con đó. Đi vào đi. Tàu này, không được. Mình lấy đi vậy. Phải là khát khâu chưa vừa ba. Wow, này hai cái nặng. Ôi mày. Nhìn vào đó rồi. Siapa lagi jar kita pun kan ada juga. Hah? Ro. Zoom. Apa? Ro. Ro. Kira bisa enggak? Ro. Tanam ini mending stop. Oh, ini enggak. How do you do it? Hwpwi mono मोजां hwpwi stop Alfa माबसिम खिन्दुरा ha wah hasil kami ma pala miliko masira mungkin sekarang lalu masuk Gila hasil. Wow, danger dah balik hasil na. Lehe, mablum lah ye. Ilo bay. Siapa ilo mau lai? Ilo na mun bay ni. Guys, ompray ni dah kangla ni thabai bay ni jeng.